दिनैनि भिडिअखौबो नोंथांमोना नायलांगोन होननानै आसा खालामबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेल' लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनै जों आरो नेक्स्ट भिडिअ लानानै फैलायबाय स' दिनैनि भिडिअआनो जाबाय कुरकुरे सेलेड ओमफ्राय कुरकुरे पेकेटसे ओमफ्राय चिप्स आंकोल चिप्स पेकेटसे नांगोन आरो दाखालि बावैथ' मोनसे नारें गाज्रिनि चेलेन्ज नांदोंमोन बेयावथ' आं जेनबाय खिन्थु दिनै आं जेना आरोना गथ' सानैखौ आं दिनै फेजेनदों सासे केमेरा हमना होबाय थादो र' दा नुगोन स' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामबाय स' लोगोफोर नाय जों बिदि खालामना लालायबाय सेकेन्ड नुवालै नुनायालाय ओमफ्राय स' 2 मिनिटाव जों जाखांनो हायोसै पेकेट मोननै आरो कुरकुरे मोनसे एन्ड तेरे मेरे ओमफ्राय आंकोल चिप्स मोनसे स' पेकेटनै जानांगोन स' बे पेकेटनिखौ 2 मिनिटाव कमप्लिट खालामगोन 2 मिनिटनि सिगाङावथ' जाय जाखाङो बेनो विनार जागोन नङा होमबा स' जों दा सेकेन्डखौबो अलरेडि माबाना लाखाबाय स' दा स्टार्ट खालामसै नाय स' पेकेटसे लाग्रो माखौ जाग्रोयो गासिबो बेखौ लाग्रोब्रा तेरे मेरेखौ लाग्रो स' स्टार्ट खालामसै 1 2 3 पेकेटसेल' फोजोबनो हाबाय गोदोसोनिया बारा हेलो बेनो फास जाबाय फोरमायसो फास जादों इयो ना नोंसोर बेसे बिनि ओमफ्राय बे आंनि आंसो जाबाय फोरमायसो फा आथाय सालायलायबायलै आंहाथ' हाथाया साबाय पेकेटखौ फार्स्ट कमप्लिट खालामदो फोरमायस्रिया एन्ड नेक्स्टआव बे पेकेटखौ फोजोबदो बियो बे आगैया ओमफ्राय आंनाथ' दा जोबदो एन्ड 2 मिनिट कमप्लिट जाबाय स' पेकेटखौ बिसोर स्टार्ट खालामबावदोंमोन नाथाय पेकेटआ बेनिया बांसिन खम दं आरो ना चिप्सआ एन्ड विनारा बे फार्स्ट जाबाय एन्ड सेकेन्डआ बे
माने गथ'फोरा मा जागोन साननानै मोनलानो ओमफ्राय स' विनारासो जाखो मिथिबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय बाय बाय Bye bye. see you next video